खुलुमबाय आरो नोंथांखौ आंनि मोनसे गोदान भिडिअआवहाय बरायनाय थाबाय आरोखि ना ओमफ्राय आङो दा थांगासिनो दं मोनसे जायगायावहाय नोंथांमोना थाम्बनेलावहाय नायनानै मिथिखाबाय जानांगौ स' नोंथांमोना भिडिअआव थाबाय थाबानो जाबाय आरोखि ना रडआव फैबाय आरोखि ना नैबे रडआव गारि गैया दाबो लान्दायसो गाखोबाय जोङो थांनो हाबाय जोंना फंबायबो दं नै बहा थांगोन नोङो काजिगाव ओंखारसै हा मिटिङाव नोंहालाय अहाय मिथियाव ना दे दाबो जायाखै मिथियानो फैना বিজেপির সম্মানীয় মণ্ডল সভাপতি উপস্থিত আমার কাজিগাঁও আর মংলাজোড়ার সিআরসি সকল আর ইয়াত উপস্থিত আমার বিভিন্ন সেলৰ সভাপতি সম্পাদক সকল আর উপস্থিত আমার শেষ थाखोआव फरायगासिनो दङ जायखौ हमनो थाखाय मोनसे जायखौ दिहुननानै अनुरोध करि Thank you. Aro ami last ami orang lalu arna dia sana sudah ada mencoba hang lah budo biar gue lalai bơi nung chưa say lại bơi không đó chúng ta rồi chuyện lại bisa मा खालामगोन नोङो 1 लाखनि सेकखौ मा खालामगोन बिल्डिं मोनसे बेनिफ्राय खुन्थिया होनानै दोनसै लासै लासैनो मोनलांबाय थाबा बारायलांसै ना थिगै दं फैजोब्बाय गासिबो सिगाङाव लायनोसैलै जोंहा नोंसोरसै फैजोब्बाय गासिबो फैजोब्बाय जोंना मोनबाय नै सेकेलि सेक मोनबाय आरोखि ना 5 लाख जोब्बाय आरोना जोङो थांनो हाबाय रबारनि खोथाखौ रायलायाखैलै आङो गाखोजोब्बाय खोनासंग्रोनो हेन्दलुम अफिस नङा बे दिनैसो फार्स्ट टाइम फैबाय आरोना आं देखायो भिउसखौ एसे हेन्दलुम अफिसाव मा लांफैदो होनदों बेहायनो सारमोनखौ एसे सारमोनखौ लोगो हमफैदो ओमफ्राय थार लांगोन ना थाराव लांफैदो आरोना जोंहा दिनैसो दे मोजां मोनबाय लोगो मोननानै थार सफैदो आरोना हेन्दलुमाव लांनो फैदों ज' ज'नो बाइक लानो फैबानो जाबाय बरन जोब्बाय आरोना मोनजोब्बाय माखुना मा दानिया बरगासिनो मा मोनखो नों एम्बर फुम्बर मोनजोब्बाय गासिबो थार थुर साल खुन्था ना मा होनो बिदिखौ बरनजोब्बाय गासिबो नेगासिनो दं आरोना ओरै लड होखांजोब्बाय नै जोंना ब्रादार दं आदा दं ओमफ्राय बाजै दं जोंना माबागासिनो दं नै लड होगासिनो दं मालाय
नेगासिनो दाबो फैया गारि फैया दाबो मा नेनो बाबाय नै लड होगासिनो लोड होगासिनो दं अ गारि फैबानो फुरा जासिगोन थिगासिनो आरोना नानि मोनजा लोड होगासिनो जोंना गोसोआव लांनो नागिरबाय आरोना दिनैनि भिडिअआ बेनोसै आरोखि ना नोंथांमोना मोजां लाइक कमेन्ट खालामबानो जाबाय